होननानै जाय सोरनो लाफैयो नै सिख्लाफोर सोरबा सिंगेल दंबानो बे सिंगेलनि दं नै बागाना बेसेबांबा गुवार ओरैहाय बै भुटान बर्डारसिम बिथांमोननि बागाना ओमफ्राय ओरैलाय रोमै रोमै नुहुरलाया हनै गैयालाबो 1 घन्टासो लागोन गिदिङोब्ला ओइजों राउन्ड गिदिङोब्ला 1 घन्टासो लागोन बै बयनोबो खुलुमनाय जासिहरबाय आरो आंनि इउटिउबाव चेनेलाव बरायबाय ओमफ्राय आङो दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनै आङो दंफायो भुटान बर्डार लालाय सनापुर होननाय जायगायावहाय दा नोंथांमोननो मानि थाखाय फैदों बेखौ आं एसे खोन्थानायसै आरोना दिनैनि दिनावहाय नै नानि दङ नानि दंफैयो नै फै नानिजों आंजोंहाय नै ब्लग लाबाय ना औ होनदो दे औ होन हाय हनसाय दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आं मानि थाखाय फैदों बेवहाय आं खोन्थानो सानबाय दा नुलांसिगोन आंनि भिडिअनि गेजेरजोंनो दा दंफैयो नै ओरै फिदिंना नायोब्ला नुयो नै बे बिथांनि बागानखौ नायगिदिंनो फैदों आङो माहाजोन मानसि बागानानै जाय सोरनो लाफैयो नै सिख्लाफोर सोरबा सिंगेल दंबानो बे सिंगेलनि दं नै बागाना बेसेबांबा गुवार ओरैहाय बै भुटान बर्डारसिम बिथांमोननि बागाना ओमफ्राय ओरैलाय रोमै रोमै नुहुरलाया हनै गैयालाबो 1 घन्टासो लागोन गिदिङोब्ला ओइजों राउन्ड गिदिङोब्ला 1 घन्टासो लागोन बैजों गोलै गायदों हनै ओमफ्राय बेथ' थाइजोब्बायानो फ्रायानो ओरैहाय नै गयाबो खाबाय होनदां नै बिथाङा माहाजोन सासेल'सै नै न'आबो ब्लां ब्लां मा जालागे जामुहाय उन्दुला गोसो बायदि सोरनो मोनो खाफाल मेथाइखौ खाफाल बेस्रा मा खालामनाय बिथाङा सिंगेलावनो दङ ओमफ्राय दा नागिरगासिनो दं आरो दायो आं नोंथांमोननि गेजेराव मानो फैदों बेखौ एसे फोरमायनो सानबाय आङो फैदों जाहैबाय नै बे फुलिखौहाय नायनो फैदों आङो बे जाहैबाय कक'वा बिथाङानो हा नै बे जाहैबाय कक'वा फुलि दे कक'वा फुलि बिथाङानो जाहैबाय फुलि बानायदों गोगोमनो नैबेखौ आङो फानबाय नैबेखौ आङो फानबाय बिथाङा मानिया नै बेखौसो लांखागोन माने बै फिसा फिसाखौसो जासिनो आङो नाङा आङो बेखौ आंसो गायो बेखौ गावगा गायनो नागिरदों नाङा नै बेखौहायसो नै बेखौसो लागोन आङो मानिया बेखौ मानिया आङो साला बेखौहायसो आंखौ थगायदों नै आंखौ थगायदों सालाखौ नै बेनो जाहैबाय कक'वा फुलि बेखौनो आङो नायफैदोंमोन बिथांनिफ्राय ओमफ्राय हनै माथो बानजुदबो जावगायबावदों आसोला नै बानजुदबो ओमफ्राय दा ओइ मा जाखो बिदिनो थाबाय थादो नों दे बिदिनो थाबाय थादो नों गाखोनानै ओंखारनो रोङाखिसै हनै बेनो जाहैबाय कक'वा बिफां कक'वा फुलि सोरनोबा नांगौब्ला एसेसो फाननो हागोन ओरैनो 1000सो फाननो हागोन नै बिथाङा 1000सो फाननो हागोन दा फाना नोंल' हरनायदों आंल' ओमफ्राय दानि बै फुलि गोदानखौलाय महाय एथ'बां नों गायजोबनो हायो आं गोदानखौ फानगोन औ बे गेदेरखौ फाननानै दा गोरलै जावगायगासिनो दङ बिथाङा दा बेखौ फानगोन आरोना नैबेखौबो एसे मोननो हागौ बेखौ महाय एथ'बां गायजोबनाय बेलाय गैयाबाबो 20 बिगा दङ हायालाय 26 बिगासिम गायजोबनोबो हागौ बिथाङा 26-30 बिगासो दंदां दा बेसेबां दं 20नि बाराथ' दं एसे 20 बिगा बारा दं नैबाव गय बागानानो फाग्लासो खास्ते सोर हिनजावा मोनो जिराय मोनजानायलै आंबो बेबायदिसो सानदों मेथाइ बायदि गय बागान बानायग्रानासो हिनजावखौ लागोन नै आनै हाय मोसादो दे आनै
नावलाय ओइ आनै हाय होन दे हाय होनसाय नोंनि मामिनि बायदि हाय हेल' होनसाय हाय होनो हाय होनसाय ओमफ्राय दानिया इला आङोहाय नों 13 बोसोर नोंथांनि मेसोनि फुलि लानो बिसोर 13 बोसोर नोङो मा नाममोनलाय खोन्थासै खोन्था दे गोलैनो नों मा नाममोनलाय बेमारजों दं बेमारजों दादां गाज्रिसो फाइनालि आंनि फैनायनि थांखिया बेनोमोन बे कक'आ बिफांखौ आं नायफैदों आङो लांगोन माखासे बायनानै लोगोनिफ्राय बिथाङानो आङो एसे दाम खमाव हरनो नागिरदों माने बियोथ' गोगोमनिनो बुंदोंमोन बिथाङा दा दाम खमाव आंनो हरसिगोन ओमफ्राय गुबुनफोरा मोननाय नङा आरो दाम खमावहाय लोगोखायसो हरनो नागिरदों आङोबो ओमफ्राय बेनोमोन दिनै आंनि फैनायनि थांखिया जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो एबा शेयार खालामना होदो लोगोफोर बाय बायसै दे